एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय। दिनै आं बुंगोन कास्टम बायदि मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो साजिया। मानोना हेल' रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनो थाबाय। दा आं नोंथांमोननिसिम आङो मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नायलांजोबो, आङो बेखौनो गोसो गोरबोजों खावलायनाय थाबाय। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय थाबाय। दा मेन टपिकआ ओरैबायदि, दा बुंनायनि सिगां, मेन टपिकआव थांनायनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ आं शेयार खालामग्रोनो सानदों। जोंना मैया बिपुल मोसाहारिजों इउटुबार प्रकाश नार्जारिजों जेन बिसोरनि एन्ट्र' जानाय, बिसोरनि एन्ट्र'नि सायाव बिथांमोनहा जेनेबा बिपुलनाव इउटुबार प्रकाश नार्जारिया जेन थाखा लादोंमोन आरोखि। बे थाखा लानायनि सायाव थाखाखौ दासिमावबो हरफिनाखै। एक्सुवेलि नैबायदि, बे एफा गिदिर जेन'बा इउटुबार जालायनानै सोरबा सासेनियाव जे मोनसे थाखा लालायनाय, हरफिनलायै बे केलेंकारि खालामनाय, बेफोरखौ लाजिनांथावथाव आरोखि। दा अब्ला जोङो मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। जोङो बेखौनो बुंगोन, बे खोथाखौ बै समाव मैखोम बसुमतारी आरो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादगिरि मा सिटुवेसनाव रायलायदोंमोन जों बेखौ मिथिया। नाथाय नैबे मैखोम बसुमतारीया दाखालि मोनसे भाइरेल जानायनि उनाव मैखोमखौ जिहेतु बड'लेण्ड रादाबनिफ्राय होखारनाय जों नुदों। बिनि उनाव जोंनि मानगोनां आफादगिरि बिथांजों दाजाबनानै मोनसे नंथारै मोनसे अडिअ रेकर्ड दामबाय थानाय, बेयो जोंनि समाजनि थाखाय थिग जायाखै। मानो होननानै बुङोब्ला बै समाव जोङो गोसोआव दङ एसे, जेब्ला जोंनि मोनसे बिटिआर एकर्ड एग्रिमेन्ट जादोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव। बिनि उनाव मोनसे पिस एकर्ड जादों। बिनि उनाव गासै एनडिपि जि मोनब्रै फेक्सन बिथांमोना ज' जानानै बे एकर्डखौ खालामदोंमोन। नाथाय जोङो नुदों बै समाव एकर्डनि उनावनो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया जे बिथाङा बुंदों जे नैबे बिटिआरआ गोजोन गोरोबथा नङा, बेयो मोनसे असान्तिसो। बे समाव असान्ति खालामग्राया जों सानो बेखौ माने हाग्रामाया गोसो थुनज्लायनायनि जि मोनब्रै फेक्सना फैखांनायनि उनाव मोनसे असान्ति खालामनो थाखाय बिथाङा हाथियार हमग्रानिफ्रायनो गोदान मोनसे हानजा जोनोम जाहोनाय, बै समाव एकर्डनि बोसोरसेसो उनाव बियो सोलिफिनदों राजखान्थिनि षड़यन्त्रआव। दा बै समाव हयथ' दिपेन बर' बिथाङा बुंदों सान्ति, एबसुनि थाखाय बियो गोजोन सान्ति। बिथाङा बुंदों माने सान्ति फैबाय। दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोनहा बुंदों सान्ति फैबाय। एनडिपिनिनो बै समनि जायफ्रा एकर्ड खालामगिरि बिथांमोना बुंदों फेरेंगा बसुमतारी, दानि इएम बिथांमोन एनडिपिनि एस फ्रेक्सननि, आरो एनडिपि पिनि गबिन्द बिथांमोना पिस फैदों होनदों। नाथाय बे समाव मोनसे पलिटिकेल हान्जानिफ्राय जेब्ला असान्तिया फैदों होननानै बुंबाय थानायाव, जेब्ला बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारीया आफादगिरिखौ फन खालामनायाव हयथ' बिथाङा सिटुवेसनखौ नायनानै जुदि सान्तिया फैयाखैबा, असान्ति जादोंबा, बे बाथ्राफोरखौ बिनि माखासे हाथियार हमनाय, गावलांनो नागिरनाय, बे बाथ्राखौ फेरेंगानाव सोंनो थाखाय सिटुवेसनखौ नायनानै, थासारिखौ नायनानै बिथाङा हयथ' फेरेंगाखौ बुंदोंमोन। नाथाय बेखौनो एसे दानस' दुनस' खालामनानै, जिहेथु नैबे निउस चेनेलफ्राव इउटुबारफ्रा एसे दानस' दुनस' खालामनानै खोथाफोरखौ मोजाङै होजोबाबालानो मोनसे माहारि आफादनि
दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांखौ बेबायदि खालामनाया माखासे गावसिनि राजखान्थि बेनिफिट मुलाम्फानि थाखाय बेबायदि माहारि आफादखौ समाजनि गेजेराव रायजोनि गेजेराव लासिं सिं खालामनाया बियो जोंनि थाखाय थिग जायाखै। दा बे समाव जोङो दुखु मोननाय फोरमायदों। बिनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों खावलायो दिनै जिबायदि माखासे राजखान्थिनि थाखाय राजखान्थि मुलाम्फानि थाखाय नंथारै खोथाफोरखौ बानाय माखासे मानसिफ्रा बेबायदि मोनसे गोथार आफादनि सासे आफादगिरिखौ बियो माखासे मानसिफ्रा समाजनि गेजेराव बेखौ दामथिंबाय थानाया जोंनि बियो थिग जायाखै। बिनिखायनो दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जायफ्रा बेबायदि खालामबाय थादों, जायफ्रा राजखान्थि खैसानि थाखाय बिदि खालामनो सानदों, बेखौ जों मालाबाबो खिन्थु जोङो सिरि थानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो बर' हारिनि थाखाय फेरलेबसेबो खहा जानाय, बर' जाथिनि थाखाय माबा मोनसे खहा जानाय बेबायदि खामानि मावाखै। जेराव दिनै दिपेन बर'आ हारिनि थाखाय, बर' जाथिनि थाखाय बर'खौ गोजौआव, बर'नि मानखौ, बर' हारिनि मानखौ गोजौआव लांनो थाखाय बिथाङा जेब्लानो प्रेसिडेन्ट बिबान मोनदों अब्लानो गावनि गथ' गथाय न'खरखौ नायनांगौमोन। नाथाय बिथाङा थाखानाय जि साकरि, बे साकरिखौ गारनानै बर' हारिनि थाखाय बिथाङा दिनै जाथिनि थाखाय दिनै सार्भिस होदों। दिनै जायफ्रा बेखौ दामथिंदों, जायफ्रा दिनै जों बुंगोन थोंजोङै बिपिएफ हान्जानि गोबां आइटि सेलनि मानसिफ्रा, जायफ्रा माने राजखान्थिनि बेनिफिटनि थाखाय, गावनि माबा मोनसे मोननांगौ बेनिफिटनि थाखाय बिथांमोना माने दामथिंगासिनो, जों बिथांमोनखौ बुंनो सानदों नोंथांमोना बेबायदि साख्रि गारनानै बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय मालाबा माबा मोनसे फेरलेबसे नोंथांमोना सम होदोंना, बेखौसो आं सोंनो लुबैदों। दिनै जोङो नुदों मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर'खौ गोबां गाज्रि माने दिपेन बर'आलायनो एबसुआव बिबान लाबाय थायोबा एबसुआ जोबस्रांगोन। जों दिनै बुंगोन दिपेन बर' बायदि साख्रि गारनानै बड'फानि उनाव, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव सेकेन्ड मानसियानो दानि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'। बेयाव माने बे खोथा बुंनायखौ जोङो गोबां दुखु मोनदों। आरो बेजोंनो सासे गोबां दायो ओरैबायदि माने मानसि ओंखारदों, जाय बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा लोगो गाहाय नेहाथारिमोन कास्टम बसुमतारी। बिथाङा दाख्लै जोङो बिथांनि गावनि पेजआव जों नुदों, बिथाङा ओरैबायदि बुंदों दिपेन बर'खौ बिथाङा बड'फानि आदर्श, बड'फानि माने माखासे थांखि जि सिमां, बिनि खोथाखौ बिथाङा बुंनो फैदों। बिथाङा दिपेन बर'खौ फोरोंनो फैदों। नाथाय आं बिथांखौ दिनै बुंगोन, जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जों बिथांखौ बुंगोन, बिथाङा बुंनांगौआ जाहैबाय बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारगा खामानि मावनायनि थाखाय जाथावि माखासे एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय। दिनै नोङो बेसेबां आदर्शनि खोथा बुंबाय, बिराद आदर्शबाननि खोथा बुंबाय, बड'फानि खोथा बुंबाय। दिनै आं बुंगोन कास्टम बायदि मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो साजिया। मानोना बियो एबसुआव थानानै एबसुनि थांखि संबिजित, बिथाङा बे संबिजित बायदि बिथाङा खामानि मावनो हायाखै। बिनिखायनो बिथांखौ गेजेर ससेयाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ दिनै बहिष्कार खालामनो गोनां जादों। नाथाय बेबायदि मानसिया दिनै मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माने गोबां माने एडभाइस होनो थाखाय बिथाङा खोथा बुङो। नाथाय दिनै बेबायदि कास्टम बायदिनि जि बुंनाय, बे बुंनायखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा खोनासंनाङा। बे कास्टमा सासे जुनार आखुनि मानसि, बिथाङा खुनु आदर्श गैयै सासे नेता। बिथाङा दा दिनै बियो गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बिथाङा बिपिएफ हान्जायाव थानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायगासिनो दङ। दिनै बिपिएफआव बिथाङा माबा मोनसे लाइमोन गांखंनि माबा मोनसे बिबान दङ, बिथाङा गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। दिनै जों बेखौ खिन्थु मालाबाबो जोङो सैज्य खालामनो हानाय नङा। आरो दिनै जोङो नुदों सासे दङ एबसुनिफ्रायनो होखारजानाय, बिथाङा बै समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे गाहाय नेहाथारिमोन। बिथाङा जेराव जोफोर नोंथांमोनहा जेन खोनाबाय, जेन बिथांनि जेन गहपुरनि जेन
आबसुनि आफादगिरि जों बिथांनि होननायखौ खोनाबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना जे बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट मानाव गेदेर देपेन बर' सारनि जेन दाख्लै अडिअ रेकर्ड भाइरेल जानायनि सायाव गोबां मानसिफ्रानो दाबो दामगासिनो दङ। अन्नानै लोगोसे बेजों दा दामसै, बेखौ स्टप खालामदो, बेखौ फोजोबनायाव लाबोदो। दा माबा मोनसे समाव जों गोदोनिफ्रायनो आबसुआ जों बर' हारिखौ जौगाहोनाय फारसे लाबोगासिनो दङ। जाथिनि थैनाय थांनायनि खोथा बेयाव लाबोगासिनो दङ। गोदो सा आरो खोला बेबायदिनो सा आरो खोला जोंनिथिंजायबो बेबायदिनो गोबां जादोंमोन। सा आरो खोला BLTजों जेने NDBफोरजों बेबायदि गोबां बुलाय सोलाय आरो दानलाय सुलाय गुबुन हारिफ्रा जोंखौ बेबायदि थुनजलायना होनानै बेबायदि खामानि मावहोदोंमोन। गोबां बर'फ्रा जोंना थैलांदों। सोरबा बिदाया बा सोरबा फिसाया सोरबा फंबाया गोबां जोंनिथिंजाय बेबायदिनो साहानिफ्राय क'क्राझाराव फरायहैनो थाहैनाय, जाय फरायहैनो थाहैनाया नों बबेनि होननानै सोंलायनाय, साहानि होनब्लाथाय बेबायदिनो बबेबा लांनानै बुथारहैनाय, गोबां बेबायदिनो बुङोब्ला सोरबा सोरनियावबा पलिटिकेल आघात मोनगोन। आं ओंखायनो बुंजोबनो थाङा, नोंथांमोनहा गाव गावनो बुजिगौ। बेखौनो आङो बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामो। जेन जाहाथे बे फुराना जोंना मानाव गेदेर देपेन बर' सारा जेन माबा मोनसे खोथाजों जेनेबा मोननै बै समाव मोननै सुक्ति खालामना फैनानै मोननै NDBनि अनगायै जेन मोननै उग्रपन्थिया बर'आव जन्म जादोंमोन। बे जन्म जानायखौ नोंथांमोनहा एक्सुवेलि बुजिखागौ। NLFB आरो ULB हानजाया जेन मोननै जन्म जाबोदों। बेयाव जन्म जानायाव सुक्तिया सान्थि सुक्ति नङा होननानै बेबायदिनि मोनसे टक खालामनो सानदोंमोन। बे मिडिया टक खालामनो थिननायाव बे मैखोम बसुमतारिया भाइरेल खालामना होदों आरोखि। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा दा दामसै, जायखिया बर'निनो जेन बर'निनो आंगो आरो बर'नि फिसा दैदेनगिरि होननानै जाहाथे बर'नि खौसे लाबोग्रा आरो बर'खौ खौसेयाव खालामग्रा अल बर' फरायसा आफादासो जोंनि थाखाय गोनां। ओंखायनो रायजोफोर नोंथांमोनहा बे अडिअ रेकर्डखौ दा दामसै। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा कमेन्ट खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालामना हो। गोजोन्थों।